हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय। बे समाव आङो नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो सब नटिफिकेशन भिडिअ गोदान आपडेट खालामबाय थायो। स' नोंथांमोना बेनि थाखायनो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे आरोबाव नोंथांमोना हाजासे मानि नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे बेयाव चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट लखिमपुरनिफ्राय माखासे मानि बेवहाय रिक्रुटमेन्ट पस्ट ओंखारनानै दङ, पियन भेकेन्सि ओंखारनानै दङ। स' बिदिनो गासैबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो बे भिडिअनि सिङाव जोङो सावरायलांगोन। जे जोङोब्ला बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय जे गोसो जानाय सुबुंफोरनिफ्राय आरो क्वालिफिकेसन गोरोबनाय सुबुंफोरनिफ्राय जे बेवहाय जे माखासे स्टेन्डार्ड फर्मनि गेजेरजों बेवहाय एप्लिकेसन इनभाइटेसन खालामनाय जादों। बेनो जाबाय जे पियन पस्टनि थाखाय। दा जोङो बेवहाय बेसेबां दङ नायोब्ला बेयाव नुनो मोन्दों जोङो नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 3 थाखाय दङ। इउआर बेवहाय जिखुनु जाया सुबुङानो बेयाव कन्टेस्ट खालामनो हायो। जेनेरेलफ्राबो ओबिसि एसटि गासैबो बेवहाय कन्टेस्ट खालामनो हागोन। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमा बेनो जाहैबाय जे 18 बोसोरनिफ्राय खमसिन जानो मोननाय नङा आरो 38 बोसोरनिफ्राय बांसिन जानो मोननाय नङा एज अन 1 तारिख 8 मार्च 2020नि गेजेराव। स्केल अफ पेखौ जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय पे बेन 1 मोनगोन जोङो ₹12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जोङो मोननो हागोन आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 2,900सिम। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे क्वालिफिकेसन नांगौ बे क्वालिफिकेसना जाबाय 8 पास। अनलि 8 पास सुबुंफ्रानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखायनो बेखौ जुदि गोबाव समनिफ्राय जुदि गोबां फरायनो हायै सुबुंफ्रा जुदि नेनानै दंमोनब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबु होननानै बुंनो हायो। जे बेवहाय दानि हाउ टु एप्लाइ होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे The application with shall-attested copies of all testimonials regarding educational qualification as certificate बायदि बेवहाय बायदि copies of photos गासैखौबो लानानै मा खालामनांगोन जे बेवहाय एटेस्टेड डिउलि साइन्स खालामनानै मा खालामनांगोन जे जोङो बेखौ दैथायहरनांगोन जे बबेयाव जे चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट लखिमपुराव जोङो बेखौ दैथायहरनांगोन होननानै जोङो बेयाव मोनथिनो मोननाय जादों। चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट लखिमपुर नर्थ लखिमपुर नैबेयावहाय जोङो मा खालामनांगोन जे दैथायहरनांगोन। आरो बे जबखौ जे एप्लाइ खालामनायनि जे लास्ट डेट बेयो जाबाय 18 आगस्ट 2020 जोङो बेबादि बेवहाय नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। नाथाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं बेखौ डाउनलड खालामनानै फराय आरो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।